खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ दैबानाजों खहा जानाय जिल्लाफोराव आसामनि केबिनेट मन्थ्रिफोरा बादा खालामगोन। आसामनि चिफ हिमन्त बिश्व शर्माया मैया बुधबाराव जानाय केबिनेट मिटिंआव बुंदोंमोन दि 15 आगस्तनि सिगां रायजो सरकारनिफ्राय गोनांथार रैखाथि राहाफोरा मोनफ्रोमबो दैबानाजों खहा जानाय जिल्लासिम सौहैगोन। बिथाङा बुंदोंमोन दि आसामाव दैबानानि नैथि दोहौनि गोहोमा खम जागोन जुदि फैगौ साननैसिम अखा हायाब्ला। बबेखानि सिगांनि बोसोरफोराव नुनाय महरखौ गोजोर होनानै थामथि दोहौआ सरासनस्रायै जुलाइ दानाव फैयो। दिनै केबिनेट जथुमाव जों बेखौ थि खालामनो थिरांथा लायो दि दैबानाजों गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोराव साफ्रोम खहा जानांनायफोरनि थाखाय गासैबो गोनांथार रैखाथि राहाफोर मोननो हायो। बिथाङा मिडियायाव बुंदों दि केबिनेटनि मन्थ्रिफोरा दैबानाजों खहा जानाय जिल्लाफोराव दिनैनिफ्राय थागोन आरो गुदि थाखोनिफ्राय थासारिखौ बिजिरगोन। गिबि मन्थ्रिनि बायदिब्ला आसामनि दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव दावबायनो बिबान मोननाय मन्थ्रिफोरा जादों फारियै डिब्रुगड़ आरो तिनिसुकियायाव रन्जित कुमार दास, चराइदेवआव जगेन महन, शिबसागर आरो जरहाटआव बिमल बरा, धेमाजि आरो लखिमपुराव रानस पेगु, बिश्वनाथ शनितपुर आरो दरंआव पीयूष हाजरिका, गलाघाटआव अजन्ता नियक, नगाव आरो मरिगावआव अतुल बरा, माजुलियाव जयन्त मल्ल बरुवा आरो अदालगुरियाव नन्दिता गरलचा। नेक्स्ट आपडेटआव दङ मैया धेमाजि जिल्ला कमिशनारआ थांनाय 30 जुनखालि धेमाजि गगामुगाव दैबानानि जाहोनाव अबथिरायै जिउ गोमानाय 9 दाननि हिन्जावसा जनस्रि नार्जारि थैनाय जाथायनि थाखाय बिफा बिरेन नार्जारि आरो बिमा भिताली नार्जारिनि मुङाव 4 लाख रांनि हेफाजाब होबाय होननानै खौरां मोन्नाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ एससि आरो एसटि हारिनि बिनायसाफोरा जायखिजाया साख्रिनि थिसनथाइ आनजादाव मासुल होनांनाय नङा। रायजो केबिनेटआ मोनसे गिदिर थिरांथा लादों। आसामनि चिफ हिमन्त बिश्व शर्माया मैया बुधबाराव जानाय केबिनेट मिटिंआव एसटि आरो एसटि हारिनि साख्रि नागिरग्रा बिनायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव थिरांथा लानायखौ नुनो मोननाय जादों। एससि आरो एसटि बिनायसाफोरा जायखिजाया आसामनि थिसनथाइ आनजादाव मासुल होनांनाय नङा। रायजो केबिनेटनि जथुम्माया मोनसे गोनांथार थिरांथा लादोंमोन। एससि आरो एसटि बिनायसाफोरा दा जायखिजाया थिसनथाइ आनजादाव मासुल होनांगौनि गोनांथि गैलिया। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि बेनि थाखाय आयेन आफादाव मोनसे आयेन लाबोनाय जागोन होननायखौ नुनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गावनि डेरायाव हारिमु आरो आर्टिस्टफोरजों दान्दिसे सम सावरायज्लायदों। मैया मोनाबिलि समाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गावनि थाग्रा डेरायाव कक्राझारनि गागि हारिमुगिरि बिथांमोनखौ लोगो हमनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव गोबां हारिमुगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। हारिमुआरि हारिनि सिनायथि एबा सानस्रि, हारिमु एबा देंखोआ गावनि अनगायैबो गुबुननोबो रंजानायनि खराग होफैयो। हारिमु जौगानाया जों बयनिबो मावनां बिबान। साफ्रोम बिथांमोनजों बर' खुगा मेथाइ लोगोसे जथायै देंखोनि गुथालजों रंजानाय लायो आरो बयनिबो गोसो गोरबो उसिफावनायजों बुंफबो। जोंनि सरकारा बर' हारिमुनि बाख्रि आरो देंखोगिरिफोरखौ गोख्रोंसिन खालामनायाव जोबोरैनो गोसो होदों होननानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गावनि समाज बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोन्दों। नेक्स्ट आपडेटआव दङ बिश्वनाथआव फरायसालियाव फिसाजोखौ दोनलांना लामा जाब्रबथायाव बिफानि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव रादाब बुधबारनि फुङाव आसामनि बिश्वनाथआव सासे बिफाया गावनि फिसाजोखौ फरायसालियाव दोनलांना फैनाय उनाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव गोग्लैयो। सुलुंनि बायदिब्ला बे जाब्रबथाया बिश्वनाथनि बालिपुखुरिनि खाथियाव 15 नं माहारियारि राजालामायाव जादोंमोन। जेराव रुंसारि जानाय जयराम गायनआ तेजपुर फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो रेजिस्ट्रेशन नाम्बार AS01FV8289 गोनां गंसे गोख्रै खारनाय एल्ट' कारआ बिथांनि साखा खबनै गारिखौ सौग्रावदोंमोन। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जयरामआ जायगायावनो जिउ गोमायो। नेक्स्ट आपडेटआव दङ मंगलदै दैमायाव 600 रांनि दैमा बारस'नाय बाजि खालामना गब'ना थैदों।
अखा हाबाय थानायनि जाहोनाव आसामनि गोबां ओनसोलफोराव दैबाना जानायनि जाहोनाव बुधबारखालि मंगलदै दैमायाव दुगैबाय थानाय समाव सासे 45 बोसोर बैसोनि सुबुङा दैयाव गबयो। जायगानि सुलुंनि बायदियैब्ला दैयाव गबना थैनाय सुबुंनि मुंखौ प्रफुल्ल नगर गेरिमारिनि थागिरि लालचन्द्र चौहान होनना मिथिनाय जादों, जाय गावनि नसुंसेनि सासे जबसिया चौधुरीजों दैमायाव दुगैगासिनो दंमोन। बै समाव सानैबो दैमा बारनायाव 600 रांनि बाजि लादोंमोन। बिसोर सानैबो बाजिखौ नाजावदोंमोन आरो मोनसे बोरिनिफ्राय गुबुन मोनसे बोरिसिम सानस्रिनो हमदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला जबसियाया दैमानि गेजेरनिफ्राय फैफिनदोंमोन, बबेखानि लालचन्द्रआ गुबुन रुगुङाव सौहैनायनि सिगां गबयो। जाथायनि खौरां मोननायनि उनाव स्टेट रेजिस्टार रेसपन्स फर्स (SDRF) नि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो घन्टासेनि उनाव लालचन्द्रनि जिउ गैयै गोथै सह'खौ बोखांनो हायो। नेक्स्ट आपडेटआव दङ काजिरङा हायुङारि पार्कआव दैबाना जानायनि उनाव नेशनेल हाइवे H-37 नि साखाथियाव मोसा नुनो मोन्दों। नेक्स्ट आपडेटआव दङ काजिरङा माहारियारि हाग्रामानि हालाधिबारिनि खाथियाव मैया 37 नं माहारियारि राजा लामायाव मासे मोसा नुनो मोन्दों, जायनि जाहोनाव गारिनि थांलाय फैलायाव हेंथा सोमजिदों। सुलुंनि बायदिब्ला आदार नागिरनानै काजिरङा हायुङारि पार्कनिफ्राय ओंखारनाय मोसाखौ कार्बि हिल्स फारसे थांबाय थानाय समाव लामानि सेराव आश्रय लानाय नुनो मोन्दों। दैबानाजों जायगा सोलाय जानाय मोसाखौ रैखा खालामनो नाजानायाव हेफाजाब होनो थाखाय बुरहादसापुरि हाग्रा ओनसोला धारा 144 जाबसिननाय जादों। बे समावनो काजिरङा हायुङारि पार्कआव दैबानानि थासारिया गिख्रंथाव जानानै दं। 173 नि बांसिन अरन बादाफोरा लोमसाव जादों आरो हाग्रा बिफानआ मा 65 हाग्रानि जुनारफोरखौ रैखा खालामदों। दुखुनांथावै बोसोरनि गिबि दैबानायाव मा 11 हाग्रानि जुनारफोरा थैदों होननानै रिपर्टआव मोन्नाय जादों। बेजों लोगोसे बिश्वनाथ हाग्रा खोन्दोआव मैनि बेदर जानाय आरो फाननायनि दायाव सानै सुबुंखौ खानाय जादों होनना खौरां मोन्नाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ नगावआव मोसानि गाग्लोबनायाव सानै जोखोम। दैबानानि गेजेराव नगावआव मासे मोसाजों गाग्लोबजानानै सानै सुबुङा जखम जानायनि खौरां मोन्नाय जायो। सुलुंनि बायदिब्ला सानै सुबुंखौ गोख्रैनो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ आब्दुल आजिज आरो आखतार हुसैन होनना मिथिनाय जादों। मोन्नाय खौरांनि बायदिब्ला बे जाथाया जुरिया पुलिस थानानि सिङाव थानाय जेंगानि गामियाव जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला जाथायनि उनाव हाग्रा मावख'गिरिफोरा मोसानि सायाव नोजोर लाखिगासिनो दं। नेक्स्ट आपडेटआव दङ करिमगन्जआव गोसोआरि लोरबां आइजोखौ जिनाहारि खालामनाय साबा हमजादों। आसामनि करिमगन्जआव सासे गोसोआरि लोरबां आइजोखौ हानजा जिनाहारि खालामनायनि दायाव साबा लाइमोनफोरखौ खानाय जादों। बे जाथाया 1 जुलाइनि मोनायाव जादोंमोन, जेब्ला गोसोआरि सावस्रि जेंना गोनां सासे आइजोआ निलामबाजार पुलिस थानानि सिङाव थानाय कायस्थग्राम ओनसोलनिफ्राय लामाफोराव बेरायगासिनो दंमोन। रिपर्टनि बायदिब्ला दायनिगिरि सुबुंफोरा बिथांजोखौ जर-जुलुम गंसे अट'रिक्सायाव लांदोंमोन आरो बिखौ आथोनारि गाग्लोबदोंमोन। दायनि बागै खौरां मोन्नायनि उनाव एसपि पार्थ प्रतिम दासआ गोख्रै नायबिजिरनो बिथोन होयो। नायबिजिरनायनि उनाव उफ्रा एसपि प्रताप दास आरो असि निलामबाजार पिएसआ सीसीटीवी फुटेज बुथुमदोंमोन, जायनि फिथाय महरै मंगलबारनि मोनाबिलियाव साबा दायनिगिरिफोरखौ खानाय जादोंमोन। दायनिगिरि सुबुंफोरनि सिनायथिखौ फखर मिया, आब्दुल मस्ताक, शमीम उद्दिन, रियाज उद्दिन आरो प्राणेश शर्मा होनना सिनायथि होदों। नेक्स्ट आपडेटआव दङ लाभलिना बरग'हाया पेरिस अलिम्पिक गेम्सआव सनानि मेडेल मोननो थांखि लादों। जार्मानियाव गोब्राब प्रेक्टिस खालामनायाव मुखुब। 33थि अलिम्पिक गेम्स 2024 21 साननि उनाव फ्रान्सनि राजथावनि पेरिसआव जागायगोन। गेलेमु मुलुग दावहाया पेरिसआव 26 जुलाइनिफ्राय 11 आगस्तसिम खुंजागोन। बे मुलुगनि साबसिन गेलेमु आयदायाव आसामनिफ्राय सासेल' दावहारु दङ। टकिय' अलिम्पिक गेम्सनि ब्रन्ज मेडेल देरहागिरि स्टार बक्सार लाभलिना बरग'हाया बे बोसोरनि अलिम्पिक गेम्सआव आइजोफोरनि 75 किल'ग्राम थाखोआव बादायलायगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला लाभलिना बरग'हाया आथिखालाव जार्मानियाव गोब्राब प्रेक्टिस खालामनायाव मुखुब। आसामनि प्रनमिका बराया भारतारि आइजो बक्सिंनि कच। बक्सिं इन्डियाया मिजिं थिदों बे खेबाव लाभलिनाया सनानि मेडेल देरहागोन।
दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।